covid-19 एबा कोरोना भाइरास अबाहायनो एरें या नरावबो साइमानो अ कोरोना भाइरास मानजाखे बाहाय हायफोरा आं नरंनो ताइसा मुइतो खायरि फिरानो अ कोरोना भाइरास मानजाखे गुसुगु हाइसुगु हामा काहामके नासायमाया अंगु ताइ कुलुम्बो काउ तुमुंनो अ covid-19 एबा कोरोना भाइरास मानजाखे तामंगैमान आबो गदनो साइमानाय आबोनि बागैनो आं नरनि बागै काइसि एबा 10 पॉइंट तुइ फाइक्या ओ काइसि एबा 10 पॉइंट नि मते टंके नरा covid-19 एबा कोरोना भाइरास नि यागनि योगै मानन हनै खाखायो अरनि बिसिंगो नरबो बाक्सा खनाजक तै साइमानजक बोंना हाइफानो बाक्सा के खनाया तै साइमाया रबो तंना हनै खाखलायो ओ जत पॉइंट न ब्लै नांकुक मानि हिमरिखो ओ पॉइंट रंग न खनाय नायलाय सिवानो थाइसा के पॉइंट नंबर 1 सर्जिकल मास्क माथुबना नांनाय सर्जिकल मास्क मान्या हंके छुटिनि रिबाय बुखुंनो खलबना नांनाय पॉइंट नंबर 2 चिनि यागनो हैंड वाश बै कामके मा सुनाय हैंड वाश मायाखे डेटल साबान एबा सेभलन साबान बै याग मा सुलायनाय पॉइंट नंबर 3 सानि सिमे नैसा अमर ते बाची अमर एबाबनि बरक र हायखे 1 to 20 इयार ते 50 इयार एबाबनि बरक र ताबुक जेसक नंनि अंखरियाव तंगै मानखे गाहामंनाय तांगै हनैबा ब्रंनि इम्यूनिटी सिस्टम नरम उंमाबाय covid-19 एबा कोरोना भाइरास ब्रंनि सागो बिसि एफेक्ट खायो पॉइंट नंबर 4 मामुई रगनो काहामके मुफुनि मा जानाय काहामके मुनियाखे ओ मामुई बैफानो covid-19 एबा कोरोना भाइरास अंगै मानु पॉइंट नंबर 5 नगो तै नंखे तैनो काहामके मुथुंगै नंना नांनाय नगनि फातरो तै नंखे मिनारेल वाटर नंना नांनाय पॉइंट नंबर 6 रिरक सुखे चिनि रिरकनो काहामके साथुंगो मा फोराननाय पॉइंट नंबर 7 केबो कंग्राय एबा कुलुम मानजगै तंखे जेसक दाति मानसा जानि गाना गिनिनि साखाम नग एबा हॉस्पिटल थांगै चिनि छरिनो मा फुनुगनाय पॉइंट नंबर 8 केबो कुसुगना एबा हासुगना मुसुंखे जानि रुमाल एबा रितु कुरक बाय बुखु खलबैनादि पॉइंट नंबर 9 जानि रिरकनो मा सुमलायनाय पाल्दोगै रिरक सुमखे आबुनि बिसिं तिफानो सलवै मानु पॉइंट नंबर 10 हाटी एबा टाउन एरियायाव तंनाय रक मास्क यूज खायनो नांनाय बरक गोबां तंमानि जागावो जतनो मास्क यूज मा खायनाय लांमाबाय गोदालजाक यूट्यूब चैनल आं सेमल खाखायो नरो अ काइसि एबा 10 पॉइंट नि मते तंगानो हनै साना थांके जों साफ सुथराखौ तंना नांनाय याग बा याग रमलायावै तंना नांनाय वीडियो न साजाखा लाइक रेडी ताई वीडियो न शेयर खायै निनि फैमिली ताई फ्रेंड संनोबो covid-19 एबा कोरोना भाइरास नि यागनि योग रनानि साइतोंनि तुमुंनो अ चैनल बाय करङै तंना मुसुंगो हनके चैनल न सब्सक्राइब खायै गाननि बेल आइकन सिनै ऑल न सिलेक्ट खाय रेडी ताई जे सब्सक्राइब खाजों नके पाइ फलाया हामया फारु।